केक लायनो ओंखारदों नै मालाय बिगुमै बिबोनां पास जानायनि नै आब' गोरलैनि मिथिगा पास जानायनि मिस्टि नेमखि लगायगासिनो दं आब'आ नै माबा सोलाबाय देखो बिलाइखौ मुरि खाथा मिंखि जुलापि बुन्जा बुन्जि लागायबाय लागायाबा मोजां मोना नै खेरखासे संख्रि जाबा दंबावो नै ओइ सोरबा गाबफैदो बेदरखौ दहाय एवदोंमोन नै आं ओमफ्राय भिडिअ खालामलायबाय थायासै आं बयलार मासे बिगुमै लाबोदों मालाय बिबोनांनो पास जानायनि ओइ मार' सानै बिगुमै फैदों जाबाय सानैल' बक्सिं खालायसै दासोलाङा जा एसे खोरखि साइड था दाना आराम हानजाखायोमोन नै सोर हायगोनथ' बियो नै बेखौसो खुफैनांगौ जाबाय नामा नै जाबायना जोंना मोनथाम मोनब्रै जाबायना गेजेराव लागायना होदो मोनसे मा हामाय मा दुगैयानो नै आलासि दं नालाय माबायदि केक हाग्रा सिख्लायानो जेबो मिथिया नोंहालाय नोंहा पास जायाखै थाद नोंगोन ए फिसा बानानै रेडि खालामनांगौ आरो मागै मैया गोग्लैनायानो खाफालाव दाग थाबाय साला नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर भिडिअखौ मानसिफ्रा नोगोद दंखायो जोंनाव बेदर जानो फैदों पास जानायनि ममाया दुगैला मा दुगैला आब' मबाइलाव केक नांबाय नै मबाइलासो केक जाग्रोबाय आंना मबाइला केक जाग्रोबाय केक नांबायनो मबाइलाव ओइ केक हाग्रा बिमायानो जौसिफिना दं दा दुरुनो औ सेरखाबाय Enggak di tanah, huni angin sana tuh, mau pergi. Itu, udah sudah tuh anak. Kau betul yang udah misalnya malam ini bertanya ya. Siapa? Satu. Jendau nu bơ, fulum dơ, lá bơ, lá thôi nang, dư lưng rồi phải sao lưng ai, đây cũng nghe bơ được bà, दासो फैहांदों नालाय मानसिफ्रा हबाया लादो दे जाबाय बिनिफ्रायनो थाहरबाय थानांगौ
जाबाय मामि फैलाय मा बा जाखो फैलाय फैलाय दुसि फैदो थांसैया फैदो थांसै आयदै मानसिफोर जाहांबायानो गाननाया Ang babae nila.